Hello everyone, नै दा लोगोफोर दंजोबो आरो ना सालु गाना माने बेव आरोना बेयो I love क'क्राझार जोंनि थाखाय थाबायनायनि थाखाय एसे मोजां आरोना माबायदि जोंना मोनायाव सालायबाय थायो आरोना बेखौ नोंथांमोना बेयाव कमेन्ट खालामदो बिनि उनाव आं माखासे प्रसेसखौ खोन्थाखाबाय होमबा गिफ्टखौ मोनगोन आरोना नोंथांमोना दैलि मार्केट थांबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय पुराना गेट ओमफ्राय नैबाव I love India I love क'क्राझारसो हेल' एभरिवान वेलकाम टु माय चेनेल दा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जालायबाय दा दङ आंनि लोगोआव नै लोगोफोर माखासे जोङो दा I love क'क्राझाराव दङ आरोना I love क'क्राझार बेनो जाहैबाय होनानै बेव आरोना बेयो I love क'क्राझार यो स्क्रिनशट खालामना लादो नोङो बरियालाय फट' खेबनो DSLR लाबोखादों DSLR खेबसै आरोना दा लोगोफोर नै केमेराजों खेबग्रोसै बिसोरखौ मोनथामफोरखौ दा नायबाय था आरोना आं लामा बारस'नोसै दा बिसोर माबादो आरोना नायबाय थादो बे आरोना जोङो सेभेन ब्रादार खाथियाव आरोना ओरै सेभेन ब्रादार जाबाय ओरै जाहैबाय आरोना बेनो आरोना जोंनि थाखाय थाबायनायनि थाखाय एसे मोजां आरोना स्लाब जायैनि थाखाय नङा थाबायनायनि थाखाय जों मोजां आरोना जोंनि थाखाय बेनो जाहैबाय बेनो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबाय बेखौनो बिराद फट'आव डेन्जार साइज नुबावदोंमोन ना नायफैबा गोजौआव फट'खौसो दंलाजोबो नामा फट'खौसो दंलाजोबो दा बेसो आरोना लोगोफोर नायदोनो क'क्राझार दैलि मार्केटनि टाउनावबा होसोबाबो लायफिन आरोना आं बेनो आरोना देग्लायनिया दैलि मार्केटआव एसे मोजां जादों मोजां मानसिफोर दं बेनो आरोना जोंनि फट'खौ लानोसै सिङाव बेनो आरोना मन्दिरा मोजां मानसिलै बायदि मानसि आरोना जागोन बेनो आरोना दिनै जाबायलै बिनो जाबायलै माबायदि जोंना खबर जादों माबायदि जाबाय ससमा बायना फैबाय दा थांफिनसै आरोना लोगोफोर बेयाव दङ आरो नायजायो बरिया आरोना ने मोनायाव सालायबाय थायो आरोना बेखौ जानाय बेरायफैबाय आरोना मारै साइज नुबा एकहर नांगौआ थावा ना आइसक्रिम बे जानोसैबा अनलाइन हबो अनलाइन हबनो जाजायो मोनसे जागासिनो आरोना सेस होलासिनो खारसै नामा लुगैनाङालै गोथावथार आरोना बुस्थुआ जों
मोनोखासो जाबाय दा ओंखारबोबाय नालाय फुजा होनानै नागारफिनसै दा नागारफिनसै हो मोनगोन आं बेनो आरोना क'क्राझारनि बेरायफैबाय एसे नै ससमाया बावसो दं फाग्ला आजां गाजां बावसो मोनसिगोन लस जाबाय लागोन एबार नागिरदो नागिरदो बे साइजखौ लायो दहाय मादिखौ नागिरनो बैयो बैसो मोजां जागोन ना र' मोनसे नागिरनाय दाबां साइजखौ नागिरनो ना बाजारावनो साफा माबाजोब्बाय आरो ना कारेन्ट थांजोब्बाय खावनो हाबाय जोङो गोसोबायदि खावनो हाबाय ओरैबो मा देलायग्रा नांगौ नै हिनजावफोरनि थाखायसो आरो जोंनि थाखाय नङा सना सन्दि माबा माबिसो दंजोबो नै जोंनि थाखाय मोनसे गैया सिलाय दखानसो दं फाग्ला ओइलाय बे गंसे दं ससमा नागिरबा मोनासै आरो ना माथाया मिलाया ससमा नागिरबा मोनासै आरो ना माथाया मिलाया लासोला खर'आ गिदिरथार फुरा बाजारा बथिं आरो ना जोबबानो जाहैजोब्बाय गासिबो ओरै फैनाय दालाय ना होनबा बेयाव खेबसे हा दे होमबा दालाय आरो ना जों बेरायखांबाय थांसै दसे थानानै फाइनालि दा जोङो फुजायाव दङ थांगासिनो दसे थानानै थांफिनसै आरो ना जोङो फट' खेबजाल' फैबाय हिनजावफोर बायदि आं ओरैबाबो साइसखा होनदों लोगोफोर दा टाउननिफ्राय फैफिनबाय आरो ना दा एनआरएलआव दङ एनआरएलनिफ्राय थांफिनसै न'आव दा एनआरएलआव दसे नायनोसै आरो ना मा जादों मा जायाखै एसे नायफिनसै लोगोफोर नायबाय था नोंथांमोन गिबिखौ दा खोन्थागासिनो आरो ना आङो ससे लामायाव बेनो जाबाय आरो ना एनआरएल थांफिनसै जाबाय एसे मा सेंग्राफोर नोंथाङा माबाला खेबजाला नोंस्रा फट' एनआरएलआव बिदि साजायदों आरो ना नै फ्रेमा बेनो एसे साइजआनो साजायदों हा फट' बे थिथागुरिनि आरो ना थिथागुरि ओमफ्राय नै जुलाफि दखान जुलाफि लानि एसे थिथागुरियाव बिदि साजायदों आरो ना जुलाफिया बेसेबां होनदों पवा 50 गासिबो 50 नामा गैला जुजुलायबाय फाग्ला बैथिंबा दंना गैला जाखो मोजां जागौमोनलै बुस्थुआ कालार नुथारदों नै थिथागुरिना बेनो जाहैबाय आरो ना दे लाला बुंदो गिबिया माखौ होयो माखौ होयो मा होनो वइनसपआव दं नै वइनसप नांगौबा बिजार नांगौबा माखौ नांगौ बुंगोर माया मोजां गिदिरखौ होनो हानाय नङा खिन्थु औ गिदिरखौथ' होनो हाखानाय नङा दासो सोलिदों नोंना औ साबानि होनसै साबानि 20 थाखा खरि गिबि नोंथांमोना इउपिआइ आइडि हरबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरावनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना कमेन्ट खालामनानै बेनिफ्रायनो पिकआप खालामसै बेनिफ्रायनो गिबिखौ होनाय जानोसै आरो ना लोगोफोर होमबा लोगोफोर बेखौनो जाबाय नोंथांमोना गिबि नांगौबा जुदि 20 थाखा नांगौबा मोनसे भिडिअ नायबानो जाबाय बेखौ कमेन्ट खालाम कमेन्ट खालामनो नांगौ औ कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय आरो ना नोंस्रा लाखिबा मोनगोन लाखिबा मोनला आरो ना होमबा लोगोफोर ini gitu nama soal logoफोर नोंथांमोना उनखै जानायनि गिबि बिदोंमोन ना दा नोंथांमोना गिबिखौ मोनगोन आरो ना मानो होनबा दा सम फैग्रोथों दा फुजानि थाखाय एसे बेस्थ' आरो ना जोङो दा बेरायना फैबाय एसे प्रब्लेम जादों थाखा फैसानि दा थाखा फैसा गारग्रोनो हाया आरो ना मानि थाखाय होनबा जोंहा फुजायावबो गारनांगौ जाहैबाय बेनि थाखायनो एसे गारथ'नो हाया दा लोगोफोर नोंथांमोना गिबि नांगौबा बे भिडिअआव हाजासे कमेन्ट खालाम नोंथांमोना एसेबां कमेन्ट खालामो एसेबां मोजां आरो ना ओमफ्राय नोंथांमोना बे कमेन्ट खालामदो उनाव आं बे कमेन्टनिफ्रायनो पिकआप खालामनानै गिबिखौ खोन्थागोन आरो ना बे खोन्थानायनि उनाव नोंथांमोना आंनो इन्सटाग्रामाव डिएम खालामदो इन्सटाग्रामाव डिएम खालामनानै आं नोंथांमोननो मोनसे फर्म हरगोन आरो ना बे फर्माव फिलआप खालामदो बिनि उनाव आं इसेबां
जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजागोन आरोना नोंथांमोननि थाखाय गिबिखौ मोजांसिन होनो नाजागोन ओरैनो सानदों साबा मानसिनि थाखाय होनो सानदों साबा मानसिखौनो होनोसै मोनबा पिकआप खालामगोन आरोना होमबा लोगोफोर नोंथांमोना जाय जाय नायदोंमोन जोबजासे नायदोंमोन बिसोर नुबाय जानो हागौ जोबजासे नायग्राफोरसो नुबाय आरोना बेखौ थेंक्स फर वाचिं लोगोसे नोंथांमोनखौ गिबिखौ थाबैनो सोना हरसै आरोना हाजासे कमेन्ट खालामबानो जाबाय हाजासे कमेन्ट खालाम नोंथांमोना कमेन्ट होनायजों लोगोसे साबस्क्राइबबो खालामो आरो लाइकबो खालाम गारिफ्राबो डिस्टार्बब्रा दे होमबा लोगोफोर नोंथांमोना बेयाव कमेन्ट खालामदो बिनि उनाव आं माखासे प्रसेसखौ खोन्थाखाबाय होमबा गिबिखौ मोनगोन आरोना नोंथांमोना सिन्था खालामनाङा आरो नोंथांमोना जुदि 10K खालामोबा मोनसे गिबि फैलायगोन बिनि उनाव 50K आव बिनि उनाव 1 लाखआव फैगोन आरोना गिबिखौ मोनबाय थागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय आरोना दा लासै लासैनो जालांगोन बेफोर दा बारा नांथ'थाराखै आरोना इउटुबाव लासै लासैनो नांथाबलांगोन गारिया डिस्टार्बब्रा फुजा दोनबाथो दिनै मोनसेबो रायलायनो टाइमखौ होआ फाग्लासो जारलासो होमबा लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस नोंथाङा मा बुङो जोबनायनि दा फिसाथ' बारा बांद्राय गिदिरबो होनो हाथ'नाय नङा 1 किल' जागोन ना एसे फिसासो जागोन गैया जोंना होमबा लोगोफोर जों फुजा बेरायनायाव फैदों फुजायाव थांदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो सोर सोर बेरायदों जानो सोर सोर बेरायदों बेखौ मिथिला जोङो जिखुनु जाय जाय बेरायदोंमोन हेपि दुर्गा फुजा मा दुर्गा फुजा नोंथांमोननि सिगाङाव आरो दे होमबा लोगोफोर thanks for watching guys see you next vlog bye bye let's go give a participate let's go